हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायलायबाय। नोंथांमोननो मोनसे दिनै गोदान भिडिअ लानानै फैदोंमोन आपडेट। नोंथांमोननो फोरमायगोन, नोंथांमोना मिथियाखैबो जानो हानाय। नोंथांमोना गारि सालायोना साखा खबनै खबब्रै, बेनि थाखायबा बे भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलां आरो चेनेलाव जुदि गोदानबा चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, कमेन्ट खालाम, जाहाथे गुबुनफोराबो मिथिनाय बायदि। माने सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ माने ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टआ माने बियो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्रायनो मोनसे नटिफाइ बा नटिस जारि खालामदों। नोंथाङा जुदि ड्राइभिं लाइसेन्स एप्लाइ खालामनोबा नोंथाङा आरटिअ अफिसाव थांनायनि गोनांथि गैला। नोंथाङा आरो आरटिअ अफिसाव माने इन्टारभिउ होनांगौनिबो जेबो गोनांथि गैला। बिखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ नटिफिकेसन बहायनानै नटिफाइ खालामदों। जोंनि ओनसोलफोराव जुदि जायाखैबा थाबैनो जानायनि मोनसे सम्भाबना दा जागोन आरो बेहाय नोंथाङा जुदि ड्राइभिं लाइसेन्स एप्लाइ खालामखांनायनि उनाव नोंथाङा जुदि आरटिअआव जुदि माने ट्रेनिं टेस्ट होआलासे नोंथाङा बोरै मोनगोन ड्राइभिं लाइसेन्सखौ? बेनि थाखाय फोरमायगोन, नोंथाङा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। नोंथांमोना जेबो टेनसन लानाङा। नोंथाङा जुदि गारि सालायोबा नोंथांनि लोगोआव लोगो टेस्ट होआलासिनो नोंथाङा ड्राइभिं लाइसेन्सखौ मोनगोन। बेखौ मोननो थाखाय नोंथाङा बिथांमोनानो माने सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ किसुमान प्राइभेट सेक्टरानो जा गभर्नमेन्ट सेक्टरानो जा बिसोरो माने ट्रेनिं सेन्टार रिकगनाइज खालामनानै होगोन फिसा। बे ट्रेनिं सेन्टारा जाहैबाय नोंथांनि बाइक सालायनाय ट्रेनिं सेन्टार, 3 months, 1 month, 10 दिन, 2 weeks, 3 weeks बेफोरबायदि जानो हानाय टार्म्सआ। बेहाय नोंथांमोननो ट्रेनिं जोबखांनायनि उनाव नोंथांमोननो गांसे सार्टिफिकेट होगोन। बे सार्टिफिकेटजोंनो नोंथांमोना आरटिअ अफिसाव थाङालासिनो डाइरेक्ट ड्राइभिं लाइसेन्स एप्लाइ खालामनो हागोन आरो जेबो टेस्ट होनो नाङा, परिखा जेबो होनो नाङा। खालि बे सार्टिफिकेटखौल' नांगौ। सार्टिफिकेट लानानै नोंथांमोना ड्राइभिं लाइसेन्सखौ लानो हागोन। बेखौनो माने सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ नटिफाइ खालामदों नालाय ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टआ, बेनिखायनो नोंथांमोननो फोरमायहरनो होननानै भिडिअखौ लानानै फैबाय। अकस्मात सम मोनथारा आङो, आजिखालि बिराद खम मोनो, बेनिखायनो भिडिअखौ बिदि लाबोबाय थानो हाया। समखौनो मोना, टाइमबो मोना, खारथिंनाय मानाय, बिजा थांनाय मानाय बेनिखायनो सम मोननायावनो चान्स मोननायावनो आं बानायब्रबो, माने दाबो टाइमानो गैया। जुदि चेनेलाव गोदानबा बिदि नटिफिकेसन मोनबाय थानो उनाव नोंथाङा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम होननानै आरो लाइक शेयार खालाम, जाहाथे बिदिनो नोंथांमोना मोनलांबाय थागोन आंनि जायखिजाया भिडिअफोरखौ आरो बिदिनो नटिफिकेसन नोंथांमोना सम लायै सम मोनगोन। बेखिनिखौनो आङो देखायनो होननानै भिडिअखौ बानायदोंमोन। दे होमब्ला भिडिअखौ बेखिनियाव